सानै गथ'नि बिमा सनाथि बर'आ गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा बैग्रिगुरि गामिनि दैमालु बर'नि बिसि सनाथि बर'आ गावनि आंगो फिसाय आरो सानै गथ'खौ गारनानै थांनाय आगस्ट 13 अक्ट'आव क'क्राझाराव गावनि नखरनि सुबुङाव आलासि जानो होननानै थांनायानो दिनैसिम सहैयाखै होनना फोरमायदों। सनाथि बर'नि फिसाय आरो गथ' गथायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा गोबां जिंगासिदों आरो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां दुखु मोननायखौ फोरमायदों आरो सनाथि बर'आ जेरावखि थाया मानो थाबैनो गावनि फिसाय, गथ' सानै आरो नखरनि सुबुंफोरखौ गोसोखांनानै थाबैनो न'सिम फैफिननो खावलायदों। आरो सोरबाफोर सनाथि बर'खौ बहाबाफोर नुबायबायोब्ला गाहायाव होनाय जानबुं नं 8471878330आव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुङा बयनिसिमबो आर'ज गाबदों आरो खावलायहरदों। बेयावनो गासै निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। सिलाफोथार दख'रा हिसाबै जिथुनाखि बैग्रिगुरि गामिनि दैमालु बर' बा दैमालु बर'नि जिथुनाखि बिसि खारनाय, बे केसनि सायाव सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि मोनसे सम लानानै सावरायखांखानाय जाबायमोन आरो बेखौ दख'रा आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा फैनानै बेखौ मोजाङै मिलायनाबो होनाय जाखादोंमोन। बे हिसाबै बिसोरो जोबोद मोजाङैबो थाफिनलायबायमोन। बिनि उनाव दाखालि जोङो मोनसे खोथाखौ खोनानो मोनफिनबाय जे दैमालु बिथाङा गावनि बिसिखौ न'सिम दोनहैफिनदोंमोन, बिमा बिफानि न'सिम। बेनिफ्राय 13 आगष्टखालि बे हिन्जावसाया, जिथुनाखि दैमालु बर'नि हिन्जाव, बिथाङा बिमा बिफानि न'निफ्राय गुबुनजों थांफिनबाय होननाय बे खौरांखौ जोङो मोनदों। दिनै जोबोद दुखु मोनदों सिलाफोथार दख'रा हिसाबै। जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोर जाथायफ्रा, हिन्जाव खारनाय बा गुबुन हौवाया गुबुन हिन्जावखौ लाना थांनाय, दिनै बेफोर समाजारि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों आरो ससियेल मिडियायाव बेफोरो गोबां भाइरेल जाबाय थानायखौ नुनानै जों बर' हिसाबैनो जोङो दुखु मोनदों आरो सिलाफोथार हिसाबै जोंहा जोबोद दुखु मोननाय दं। मानोना बिथांमोननि न'खरा खोब मोनसे फिसा न'खरमोन, साबा फेमिलि थानायमोन, बिखुनजो दंमोन आरो बिहा फिसाला सानै दंमोन। दिनै फिसाला सानैखौ अना खाना बियो गारलांबाय। दिनै मा गोसोयै थांनो हाखो, बेखौ जोङो सिलाफोथार दख'रा हिसाबै न'खरजोंबो सावरायनानै, बिनि हौवा दैमालु बर'जोंबो सावरायनानै जोङो बिथांखौ फैफिननायखौ लुबैदों आरो मोजाङै न'खरखौ बेंनानै मोजाङै संसार जालांफिननायखौ लुबैदों आरो फिसाला सानैखौ मोजाङै लेखा फोरोंनानै गिदिर मानसि जाहोनो हानाय खालामलांफिनो आरो बिथांमोना बिसि फिसाय अनलायनानै बै बैग्रिगुरि गामियाव मोजाङै संसार जाफैफिनो। जोंबो सिलाफोथार दख'रा आफाद हिसाबै जों बेखौ जेब्लायबो लुगैगोन। बिथाङा जेरावखि थाङा मानो आरो जाय हौवाया बेखौ लांदों बा जाय हौवाजों बिथाङा थांदों, बि बिथां हौवायाबो बुजिनानै जाहाथे बिनि न'खर फरियालखौ जाहाथे दा सिफायथों, बेखौ बुजिनानै बिथाङाबो थिनहरफिननांगौ। आरो जोंनिफ्राय खावलायनाया बेनो, सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै बिथांमोनखौ जेरावखि नुवा मानो जाहाथे जोंनो बिथांमोननि गासैबो एड्रेसफोरखौ खोन्थाहरनांगौ बा बिथांमोनखौ हमनानै जोंनिसिम गथाय हरफिननांगौ। जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो बेखौ गासैबो रायजोफोरनिसिम खावलायहरबाय। बिथांमोननि गोजोन संसारा जाहाथे आरोबाव दाजालांफिनो, जों सिलाफोथार दख'रा हिसाबै जोङो बेखौ हास्थायबाय। फैफिननांगौआथ' आरो जोंथ' लुगैदों दा लुगैनाया, ओमफ्राय फैनानै आरो मोजाङैल' फैथों, फैनानै मोजाङैल' थाफैनांगौ, बेनो आरो रावा। गथ' गथाय साबेसे? गथ' गथाय सानै गोजो दङ, न'खर बेंनो नांगौ, एरि नांगौ ना, बेनो आरो। न'खराव? आंथ' न'आवनो थाया, हाजिरा बिजिरा बबेबा बबेबा थाङो, न'आवनो थाया। दैज्लाङावल'सो थिग गैयिनि आं न'आव थानाय जादों आरो। गासै? जोंहा फिसौ सानै, साबा आरो आंदो। साबाल'सो। साबा। गावसोर बेनिफ्राय फिसौ सानै, आं साबाल'सो जायो। दा एलपिआव फरायो उन्दै खासेया, ओमफ्राय आरो खासेया माबायाव थांबाय, दा हस्टेलाव दंहैयो। माबानिफ्राय माबाखौ बारबाय आरो जेनेबा एलपिखौ बारनानै दा हस्टेलाव थांदों देग्लायसो। बेनोथ' आरो दा आबदाल खालायनायानोथ' नै बुरिबाबो बे बिखुनजोआनो खालायनांसिगोन होननानै मोजांबा बिदिनोसै आरो माथो खालायनो। खालामगासिनो दं आरो नो आंनि दैमालु फंबाय आरो दैमालु बिसिनि फंबाय सनाथि, बियो माने। न'आव बिदिनो न'निफ्राय आलासि जानो होननानै बुंबाय थानायलाय बियो न'आव दोनहैनाय जादों। बिनि फिसाया दैमालुआ, बेनिफ्राय दैमालु बर'आ दोनहैनायनि साननैसो, सप्तासे 10 दिनसो बिदिनो थाबाय नामाथाय, थानानै बेनिफ्राय क'क्राझाराव आलासि जानो होननानै थांनो होननानै बुंदों बिनि बिमा बिफाया। बेखौ जों खबर लानायाव दा बियो माने दा अबाव खारनानै दंहैयो, दा अबाव दंहैयोथाय। दा जोंनो नांगौ, फिसा सानै दङ बेहा आरो न'आवथ' रावबो गैया। बिनि फिसायाबो दैमालु बर'आबो खामानियावनो दंहैयो। मा जायगायाव खामानि मावो? खामानिया मुम्बाइआव होनदों, मुम्बाइआव दंहैयो। दा बेखायनो रावबो न'खर बेंग्रा गैया, गथ' सानैया खस्थ' जाना दं। सासेखौथ' जेनेबा हस्टेलाव हरदों, दा सासेया न'आवनो दङ। न'निफ्रायनो थांलाय फैलाय, ओंखामखौ मोजां संथिरनो हाया, जाहोथिरनो हाया। बेबो बुरि देहा, गावनि देहायानो लथं फथं। ओंखायनो जोङो दा आंनि बेवाइखौ मोजाङै मोजां फैफिनबा मोजां होननानै आं सानो। आरो दा जेरावखि थाया मानो, जिखि जाया मानो, माबा जेरैबाबो जेनेबा थांबाय थांबाय भुलफ्राव थांबायबाबो मानसिखौ जों फैफिनजानायखौ लुगैयो आरो फैनांगौ होननानै आं खावलायहरो। आरो बबेबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बार होनि, डाइरेक्ट होनांसिगोन ना? 47188878330, बे नाम्बाराव कल खालामबानो जों मोनगोन। आरो जोंनो बायसान्स नुबाय बायोब्ला खबर हरबानो जाबाय।